शनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसेला जि जुथुमा बिनि जि 52थि बोसोरसेला जि जुथुमानि जि गिबि खुन्था जि गायजेननाय जि हाबाफारि नैबे 1 नं सिजुगुदि गामिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो बेवहाय लादों। दा बेवहाय शनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'आव जिहेतु जागोन हिसाबै दा जिल्लानि सिङाव थानाय गोबां जेथो जेंनाफोरखौ लानानै जों बेवहाय सावरायगोन। दा शनितपुर जिल्ला हिसाबै गोबां जेंना दङ। गिबियावनो जोंनि शनितपुर जिल्लानि जेंना होननानै बुङोब्ला जोङो बांसिन बर' रायजो राजा बिथांमोना जिहेतु एफआरसि ओनसोलाव दङ हिसाबै दा बेनि हानि जेंनाया जोंनि गिबि जानानै बेहाय दङ हिसाबै दा शनितपुर जिल्ला हिसाबै हानि जि मोनथाय 2006 फरेस्ट डिलार एक्ट बिनि आयेननि गेजेरजों बिनि उधिननि गेजेरजों भारत सरकारा जि मोनसे होनाय आयेननि गेजेरजों बेखौ मोननो एसे हादों। किन्तु नांगौ बायदि दासिमबो जाजोबाखै। बेहाय दासिमबो 13,000निबो बांसिन बर' सुबुं न'खरफोरा बर' सुबुंफोरा दासिमबो मोननो गोनां दङ। दा बेखौ थाबैनो मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद शनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दख'रानि आफादनि बिबानगिरि बिथांमोना खुब बेखौ लानानै बिराद सिरियास जोङो बेखौ गम्भीर भाबै जोङो जोंनि जि थान्दै मेल 10 अक्ट'आव जागोन जोङो बेखौ गोथौ भाबै सावरायगोन। आरो बेजों लोगोसे शनितपुर जिल्ला ओनसोलाव जि फरायसा फरायसुलिफोरनि जि जेंना दा फरायसा फरायसुलिफोरनि जेंनायाबो गोबां दङ। खारन मानो होननानै बुङोबा गोबां शनितपुर जिल्ला ओनसोलाव थानाय गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिया जिहेतु भेन्साराव दाबो दङ हिसाबै दा फोरोंगिरि बिथांमोना जि गभर्नमेन्टनिफ्राय जि अनसुंथाइ मोननांगौमोन दासिमबो मोनाखै। दा बेफोरखौ लानानै गावनि न'खरखौ नायनोना फरायसा फरायसुलिफोरखौ नायनो बिथांमोना खायफाया 10 बोसोर खायफाया 20 बोसोर बेबायदि जिहेतु जालांबाय हिसाबै दा बेनिखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनसे दफा दङ हिसाबै थाबैनो जाहाथे बेबो मावफुंजायो अब्लासो नैबे राइट टु एडुकेसन एक्टनि जि बाथ्रा भारत सरकारा बुंबाय थादों दा बैफोरो मावफुंजायोब्लासो बेहाय थानाय रोजा रोजा फरायसा फरायसुलि बिथांमोना जि गभर्नमेन्टनि जि एक्ट राइट टु एडुकेसन एक्टनि जि बाथ्रा आरो दायो NEPनि जि बाथ्रा फैदों दा बेफोरनिफ्राय जोंनि ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोना बन्चित जानानै दङ। दा बेनिखायनो बेफोरखौ समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय शनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै थान्दै मेलनि गेजेरजों माखासे रिजुलेसनखौ जों लागोन, थांखिखौ जों लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हैनो थाखाय। आरो बेजोंनो लोगोसे खुब मोनसे दिनै 2027 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय दिनै बियो 4 बोसोर जिहेतु बारलांबाय। दा इन्डियान गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय बायदि जाय बिथांमोना बे एकर्डआव दङमोन दिनै 3 हान्जा जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो 4 हान्जा NDFB दा बिथांमोनजों लोगोसे बे जि एकर्ड मोनसे जालांबाय। दा बे एकर्डनि गेजेरजों शनितपुरनि बर' रायजो राजा बिथांमोना दि बेवहाय 3.1 मोनसे दफा दङ बै दफाया दासिमबो नांगौ बायदि मावफुंजायाखै। दा बेबो जोंनि थाखाय बिराद सिरियास आरो बिराद गोनांथि मोनसे दफा जाहाथे बै दफाया मोगथां महर मोनो आरो बेखौबो जोङो बेखौ लानानै खुब सिरियास भाबै जों बेहाय सावरायनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जाहाथे दिनै जि 60टा गामि हाबबाय आरो 60टानि अनगायै जिखिनि 400-500 जि गामि दङ थाबैनो जाहाथे भारत सरकारा आसाम सरकारा मावफुङो आरो बिटिआर सरकार दानि जाय बिटिआरनि चिफ जाय बिथाङा बै एकर्ड खालामनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादगिरिनि बिबानाव थानानै जि एकर्ड खालामनाय जाहाथे बेखौ थाबैनो मावफुङो बेखौ रायजो राजा बिथांमोना नायगासिनो दङ। आरो शनितपुर जिल्लायाव रायजो जानाय बर' रायजो राजा बिथांमोननि जोंनि जेथो जेंनाजों लोगोसे जोंनि बर' हारि हिसाबै जोङो अरायसम बेहाय थांनानै थानांगोननि थाखाय जोंनि राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ लानानै गासैखौबो जोङो बेहाय सावरायगोन। आरो फरायसा फरायसुलि बिथांमोननि थाखाय जोङो बेहाय जब अरियेन्टेसननि जोङो बाथ्रा बेयाव सानबाय थानाय जादों। दा बेहाय जोङो 3 आयदायाव हयथ' जोङो बेखौ लानायनि सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों। दा बेखौ जोङो फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे फैनानै बे जब अरियेन्टेसनाव बाहागो लाफैयो कलेज लेभेलनि स्कुल लेभेलनि आरो हाई सेकेन्डारि लेभेलनि जों बेहाय लागोन। दा जोङो जोंनि माने जोंनि गामि ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोना जोङो जबखौ मोननो थाखाय बबे लामाजों बोरै थांनांगौ बिनि रोंगौथिया नांगौ बायदि जिहेतु गैया, नांगौ बायदि नेटवर्कआबो गैया हिसाबै नांगौ बायदि जोङो जोंनि माने मबाइलफोरखौ सालायनायनि गेजेरजों जोङो माखासे इउटुबनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथियोब्लाबो मिथिनो हायैनि थाखाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ बेहाय लादों। आरो फरायसा फरायसुलिफोरनि जि बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय देंखो मोसानाय आरो गेलेमु आयदायाव भलिबल काबादि बेफोरबो जागोन। आरो गासैबो दख'राफोरा जाहाथे बेयाव बाहागो लायो आं शनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बिथांमोननिसिम खावलायो। जिहेतु जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा गुबुन गुबुन धोरोमाव दङ हिसाबै दा बेनिखायनो मोननै धोरोमारि जे सिबियारि बिथांमोनखौ लानानै दिनै जोंनि लाइखुथाखौ जों गायसननाय जादों। बाथौ सिबियारि आरो ख्रिस्टान सिबियारि बिथांमोनखौ लानानै दिनै लाइखुथाखौ जोङो खुब गाजा गोमजायैनो बिथांमोननि आर'जनि गेजेरजों जोङो बे लाइखुथाखौ गायसननाय जादों।